नोंथांनि फोरमान बिलाइफोरजों सोरबाफोर सिम दिहुनदों नामा? मोनसे आदबनि गेजेरजों थाबैनो मिथिनानै मोनगोन। नोंथाङा मिथियाजासे सोरबा नोंथांनि फोरमान बिलाइजों सिम दिहुनदोंब्ला मोनसे आदबनि गेजेरजों लोगो लोगोनो मिथिनानै मोनगोन। दुथां सुबुंखौ हमनो हानाय बादि नोंथाङा बे खामानिखौ मावनो हागोन। संसार साथि पर्टेलनि गेजेरजों नोंथाङा गावनो मिथिनानै मोनगोन। नोंथांनि आधार कार्ड, भटार कार्ड बायदिफोरखौ सोरबा गुबुना बाहायदोंब्ला बे पर्टेलनि गेजेरजों मिथिनानै मोनगोन। जाय सुबुङा बेफोरबायदि खामानि मावदों बेखौ बे संसार साथि पर्टेलनि गेजेरजोंनो मिथिनानै मोनगोन। लोगो लोगोनो नोंथाङा बे दुथां सुबुंनि बेरेखायै अजद होनो हागोन। दासिम सरकारा 55 लाखनिबो बारा सिमफोरखौ बन्द खालामनानै होबाय। सरकारा बे समहालागै 13 लाखनिबो बांसिन फोनांजाबनायखौ एक्टिभेट खालामनानै होबाय। बे फोरमायथिखौ मिरु मन्त्रि देवसिन्दर चौहानआ होदों। संसार साथि पर्टेलनि गेजेरजों नोंथाङा गावनो नायनो हागोन नोंथांनि मबाइल नाम्बारखौ सोरबा सुबुङा नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ लानानै बाहायबाय थादों नामा? संसार साथि पर्टेलनि गेजेरजों नोंथांनि थाखाय गोबां खामानियाव बाहायनो हागोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।